खुलुमबाय सानफोर आंनि जबानब्लग टिउसनाव नोंथांखौ फेन खेबसे बरबावबाय सयमा जिउ भगवाननाय महर लाना सानफोर दा मुगाय इनिफ्राय ब्लगखौ फुरा जोबोद सोलोंबाय जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामोन आङो बेनिफ्राय रिकुवेस्ट खालामोन सोरबाफोर गोदान मावनानै प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक खालामनानै शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओरै खनायाव थाफैनायनि खारना जाहैबाय मा बेलासि जाबाय नालाय माने सान्दुं गैलाना मोखाङा गोसोम आसलि रुबा ओंखारनो नागिरबाय नालाय ओमफ्राय बबेथिं एसे पहर फैगोन बबेथिं एसे मागोन होननानै खनायाव थाफैदों आं ओरैनिफ्राय ओरै एसे दा नांफैनाय एसे नुसाबबायजा नङाबा नोंथांमोन आंखौ सिनायनाय नङा आरोना मतलब केमेरा सोनाफोर केमेरा आंनि केमेरायाव बिथिंबो थाबाथाय जाया माने मोले मोथेबाथाय आं नुला आरोना आरो मोनाबाथ' आरो दा बुंखासै नुखालानो मुसुखुर मोनब्रै जाखारदों नुलायलायो आरोना ओंखायनो बेनिफ्राय इन्ट्र'खौ मारै फैबाय आङो एसे देलाय मालाय देलायदों जोलैनि हांगारखौबो गानदों बाहेरा फारसे ओंखारलांनायदों आरोना थ' नोंथांमोनजों आं दिनै मा शेयार खालामनो हायो फुरा जोगासिनो नायनांगौ जाबाय आरोना फैद' जोंना जाखानाय होनै दासिमबो जाया आंनासो जागोलाय लांबाय सानसे थोलो थानानै दिनै दासो ओंखारबाय आङो आदार रोगाग्रा फैदों ओंखारालासिनो थानो गदों माने मा एनार्जि लेस गंगा स्नान खालामनानै फैनानै फिलफिलि गंसे बायाबानो थोनाय नंला जोंना बिदि स्कुटियाव फिलफिलियासो थोसिगोन खार बै साइडआवसो बोथोरा फ्रेसथारमोन गारि मटर हाबनाय लोगो लोगो दुंहाव এটা 400 এটা বেশি দেখেন না কোনটা পছন্দ করে দেব दंफांनिखौथ' बुरजा बुंखागोनानो ओरैहाय नै तीन भागनि दंबावलायोसो दुइ भागल' नालाय बेखौनो 6000 बुंदों बेखौ 6500 बुंदों लाय बाबा नै बिदिखौलाय नायनायाव स्टेन्डार्ड नुयो फ्लाइटनिसो ना बिफा ओरैनो 3.5 बुंदों आरो हालखा होलाय बाबा थोगौमोन थोनायालाय मानो थोआ जानो बिसोर सानैनि आन्था थिंनिया साबसिन जागोन र' बैयाव नायबावनो आरोबाव बेयाव बांद्राय मिलायनाय मोनाखै आरोना दङ साइडथिं बारलांलायाखै उन्दैद्रायथार उन्दैनि माबा बिजनियाव आं मादैनाव नुनाया बेनो बिदिखौनो आङो नुबोदोंमोन आरो दा बाबा बिथुना बिदिनो जागोन ना बिदिनोथार देलेब्ले बिदिनोथार $8000 गिदिं गिदा बेयावसो सफैफिनबाय जोङो नै नायनानै गालांबायनां आयै भगबान है मेला जि जायोथ' बिदियावबो आं बिदिनो दोनग्राखौसो लानो लुबैदों बे गद्रेज टाइपनिखौ लानो बाबाय आङो मेला जायोथ' आरो सानै बिनानावनि नोंनि आं गद्रेज गिदिरखौ हारसिं लाजोबसै नैबाय देलायग्रा सोबायना बेयावलाय मा होनो देलायग्रा बुस्थुना लेखा आरि देलायग्रा आरि दाबो कनफिउसावनो दंबावो नायनायालाय नायबाय गिदिनो फै फसायबायमोन ओमफ्राय नै सिंजों माबा खांखमासो हाबगोन आरोना नै गुदुं थालायलायो मारिबाबो जारलायानो लाजाया नै हैस मोजां मोनबायमोन आङो बिदि कालारखौ बिराद बेस्ट मोनखायो आरोना आङो बुरजा बुंगोन बेखौ गिदिर नालाय बेहा आरो आदा दखानाव फैनानै जोङो फाख्रा सिख्रा नायफैबावबाय आरोना एकदम फौजि कालार बिसो आसलि फौजि कालारा बिसो दामा फाख्रा सिख्रा प्लाइबर्डनि बुस्थुआव थाबाबो आं कालारफोरखौ बिदि डिजाइनखौनो मोजां मोनो आरोना बिदि कालारफोरखौनो एसे जाथिम गोसोम गोफा लगायलाबायनाय बारा नै बेफोरबायदि दिप कालारफोरखौ मोजांसो मोना आङो आरो नै बिदिखौबो मोजां मोनो है जाम्बि मानसि मोजां मोनलाबायो जारलाहाय जोंजोंबो दै एकदम गथ' गथाया बारायबाय नालाय जिफ्राबो थोआ जाबाय दोननो जायगाफ्रा ओमफ्राय बिथाङा गावनो नायनो बाबाय आरोना आंनि बै गद्रेज बोरायखौहाय बेखौ बै आमोलाव बायनायमोन नालाय बेयाव फैनानै बोसोरसे ना मा बारनानैसो बायदोंमोन दे बेस्रा आं ओरैनो थाफैदों बे सनाफोर बाक्सु दोन्दों बिदिनो लानानै थाफैदोंमोन आरोना ओमफ्राय
दा गावनो नायनो बाबाय लेथेर फेथेर मोनबाय आरो ओमफ्राय ओंखायनो गावनो दाख्लैनिफ्राय गोसोखांबाय थादोंमोन आं आरो एसे फिसासिनबाव 3000निसो गोसोखांदोंमोन आरोना बै दहाय बिजनियाव नुबोदों होनलायनाया मानिनाव बेखौ दा बेखौ नायफैबाय नै आर्मि कालारखौ दहायनि दखानाबोमोन खिन्थु सिंथिं एसे डिफारेन्स थानाय बायदि मोन्दों हंलाला खामखोमा हाबगोन बायदि मोन्दों गाव ओंखायनो जोङो खौ माने फसायबोआसै आरोना दा এইफोरखौ दोननो जायगा गैलाहाय देनांफोर लानोसै गिदिर गाद्दिफोरखौ आरोना थननानै दोनजालायनायखौ ना सिफा देनांफोर लानोसै थननानै दोनजालायनाय गाद्दिफोरखौ एकदम मोनोलै बांद्राय माबा दामनि नङा बिदिया नांला जोंहा दा जायगाफ्राबो थोन जायो नांला जा अस्त्र थिखोनानै दोनदों दहायनिफ्राय एसे गोरासिन मोनदों ना बिफा हेभि माने आरोखि सायाव माबा लागायनाय नोंनिफ्राय जौसिन माथो ना दहायनिया गाहायसिनसो खोमा नोंनिफ्राय गालिनलायदों नामा नोंलाय गालिनोहाय हावै सेन्देलासो गाहायद्राय जादों गोजौआव बुस्थु दोनबा गालिनलायनांगोन आरो हे माथो गाखाबाय हो होद बाराबाथाय गोसोआ बायग्लिलाङो आंना बोखाबाय थाना गानायनि एक्सट्रा खमायमार नमा सुन्दिजों अस्त्र मासुन्दिजों जालायसिगोन आरो कालारा समायब्रेलायनाय ओंखायनो एसे बाबाय लुइना नायथोंसै না পোকা না খায় এনে খালি ভয় কি পানির ভয় পানি ছাড়া এখন হয় পোকা না খায় পোকা যাবারে শেষ আরে পানি ছেড়ে লাগলে বেয়া হয় পানিটো আৰু কিয় লাগিব না কথা পানি গেলে বেয়া হয় আর এনে চিন্তা নাই फैसानि बायनाय नालाय एसे दांलाय बिलाय दाङाबाबो जाया दखान सोलाय दाङाबाबो जाया नालाय ओंखायनो जोंबो ओमफ्राय आंखौसो लामाखौ थोन होथेनानै थांबाय जायसे आयौ नै आंहा बेजों हाबनांगौआ नायदो बेल'जों आं हाबनो हायो एफा गिदिर मानसिया आखाइसेबो नङा माबो नङा बिदि खालामनानै गालाङो नारथ्रोनानै आंखौ सासेया थिग खालामबाय थासिगोन आं आदार जाहोहैनोसै रायजो राजाफोरनो फै बिराद भिर बारस'नांगौआबो माबा बार्गार जानो जालायबाय जानायानो जानाय थ' बैयाव जिरायगोन थ' दे हाब नानि जाग्रा गैया खोमाहाय नों केकखौ जागोन केकआव बेखौ नङा बेखौसो जायो अ गिदिरखौसो आखाइ थुबायनो थैखादो बाबारे लादा मासे केक मोनजाबाय ओमफ्राय नै बिमाजों फिसालाजों बार्गार मा गसंनानै बेयाव दोननानै जानो लोखि ना बिदिनो जानो रोंगोन बा माथो जादों जानायाथ' खिन्थु आखाइफ्रा रेहाय मोनबावगोन माइदि बिदि भगबान आं खालि कफिल' लोंनानैसो सानदोंमोन मा खालामनो आरो फिसाफोरखौ अननानै जाफानोसै आं फिसाफोरखौ रायफ्ला आरोना बिमायाबो गोथाव ना दैबो गैबावा आं बिनो सस होनो र' एसे माला साम'सा गुलिबाय बेना र' दै मोनदांलाय ससे सुनो आं र' गुलिनो हादे पानी ओंखायनो ओंखारनोबो बालायलांबाय आं ओंखारबानो जानाय सानसे ओंखारनायानो मोजां जादोंमोन आंना ओंखाराबानो जागौमोन आं बाबाखौल' हारसिं सोरबानो जायोमोन आङो ओमफ्राय आं हावो दोननांगौ बिथां थांजासिमाव आङो 5 केजिसो बारनानै लाखिखानोसै थाब जानांगोन बाबाया दा आन्दायदों लाबाय खोनाफोर गद्रेजखौबो जिरनाखौबो लाबाय आरोना कफि लोंसै मालाय आइसक्रिम नङा केक
Papa day, Papa day. Kan nước xe? Nước xe thằng lạc đó? Nước xe? Ngon bố. 렉시아 치킨가 진동어. 알라. 자주는 나간 싫어. 자, 순돌 자가 잘 할라나니? 전 하여. Malah kau nak raptar. Kopinya getau. Kopinya getau. Asuri nोंथांमोन फोथायनाय नङा आरोना गावनिखौल' होननो नागिरदोंमोन आं होनसै नोंसिनिखौबो होनबावबाय मा जाखो ओइ बाबा होनदों होनाखै जोंथ' जाखांजोब्बाय नै ओमफ्राय आइजोआ जोंना दाबो जाखाङाखै आरोना सोङालासिनो बिनाङा बेनाव सोङालासिनोबाथाय हग्रा नागिरो जायालासिनो खालामखायो आरोना माबाफोर खननानै जाफ्लांदोंबाथाय सेसखासै orang ang dulu mah, ang dulu, ang dulu nama ada. Tapi mana siapa itu? Mana? Lai? Nama siapa itu? Mana? Cookies tu dang mun siapa ni bin nampu. Jengha gede bikuno zayemen, biku menjawab bisi gejenemen alas siapa cookies metai labu tu nani bikuno thua lemas susu salai laimen. Takut tuh bare beda bisa jaga मोनसेयाव स्पेयार पेकेटसो लादों नै गुगागासिनो खोबाय बेखौनो दे थोलो थाला ग्रोब रिक्साजों जाबाय बिथांखौबो समायोथ' देनां रिटायार फैबा बिदिनो खानो मानो रोंगोन एसे प्रेक्टिस खालामखाथों खामानि मावनायावलाय माखौ लाजिनांगौ समायो सौफैबाय सनाफोर बुस्थु आरोना दिनै जेबो सेटिं खालामनो हाथ'ला जायखिजाया बुस्थुआ सौफैबायल' जोंनावहाय ओमफ्राय बेखिनियानो उल्थां फाल्थां खालामनानै आरो जानानै मानानै मेंबायानो आरोना आङो ओमफ्राय ब्लग्सखौ दोनथ'नोसै सेटिं खालामबा खनसे स्राय लाफाबावनोसैलाय आंहालाय आरो माथो दैलि ब्लग्सआवथ' एफा एफा लाफाखायो नालाय थ' दा जायफोरा आंनि बेखिनि ब्लग्सखौनो फरायनायलांबाय आंनिथ' नङा जोंनिखौ आरोना लेथेर फेथेरनो ब्लग्सआथ' जेबोआनो जायाखिसै बुस्थु बासिबायनानैनो दिना ओरैनो बुस्थु बासिबायनानै टाइम ओरैनो थांबाय नालाय बेखौनो एसे लाफानाय जाबाय मा नायदोंमोन मा मादोंमोन होननानै थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ'हाय